खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी एनडिबिफोरा जेब्लासिम जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैया अब्लासिम बिटिआरखौ गोजोन गोरोबथानानै बुंनो हाया। नंगौ बे बाथ्राखौनो बुंदों एबा थामहिनबा बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि रिहन दैमारी थामहिनबा बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांबाय। बेनि उनावबो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गोबां एनडिबिफोरा दासिमबो जेलाव जिउ जोबजासिम साजा होनानै दोनजादों। बेफोरबायदियाव माबोरैहाय बिटिआरखौ गोजोन गोरोबथानानै बुंनो हागौ होननानै बे समाव सोंथि खालामदों रिहन दैमारी बिथाङा। जेब्लासिम एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारीजों लोगोसे एनडिबिफोरा उदां अख्राङाव फैया अब्लासिम बिटिआरखौ गोजोन गोरोबथा होननानै बुंनो हाया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रिहन दैमारी बिथाङा। जेराव नोंथांमोना मिथिगौदि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ अराय समनि थाखाय थामहिनबा जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावना दोननाय जादों। नाथाय दासिमबो गोबां नाजासेयावबो आथिखालाव बिटिआर सरकारनिफ्रायबो गोबां बारग' एनडिबिफोरनि दैदेनगिरिफोराबो बिथांमोना एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो खामानि मावगासिनो दं। नाथाय दासिमबो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ। जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे मैखोम सागानगिरि रन्जन दैमारी बिथांखौ दासिमबो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै। बेखायनो बिटिआरखौ गोजोन गोरोबथा बुंनो हाया होननानै बे समाव रिहन दैमारी बिथाङा फोरमायदों एनडिबिफोरा जेब्लासिम जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैया अब्लासिम थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव बिटिआर गोरोबथा जादों। बे बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै बुंनो हाया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। जेराव गोबां रायजो राजाफोरानो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ लुबैदों होननानै बिथाङा फोरमायो। दानिया फैदो बिदिब्ला रिहन दैमारी बिथाङा रन्जन दैमारीनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। आसा खालामदोंमोन सासे बर' फिसा हिसाबै जेसेबांबाबो बर' जाथिनि थाखाय बिथाङा नांदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना सरकारजों सावरायनानै मोनसे सान्थि सुक्तिबो खालामदोंमोन। रन्जन दैमारीया सासे सान्थि सुक्तिकारिमोन। जों आसा खालामदोंमोन बिथाङाबो जेलनिफ्राय गसिगोन होननानै। खिन्थु मैया आं डिटेल्स थाङाखै। मैयानि जिथु राय जिथु खोनादों जाबजीबन कारादन्द'आ बाहाल थागोन। महामान्य सुप्रिम कर्टआ इतिमध्य जाजमेन्टखौ होदों। जोंहा मोनसे आसा दंबावो अब्लाबो इयुननि समाव हयथ' बिथाङा गगोन जों आसा खालामदों। जिहेतु बिथाङाबो सान्थि सुक्ति सहि खालामनाय सासे बेक्ति आरो जों मोजां मोनगोन बिथाङा जुदि गयोब्ला। जाथिनि थाखायथ' बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामदों। माने आर्मस रिभलिउसन खालामनानैब्लाबो जातिखौ मोनसे जाति दानो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जुदिब्लाबो बिसोरो माने सिलाइ हमनायखौ गारनानै सरकारजों सावरायबाय आरो सान्थि सुक्ति बिथांमोना सायख' खालामबाय सहि खालामबाय। दा हिसाबै बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बिथांमोना गसिगोन जोंनि गेजेराव गमामायैनो सान्थिया फैमारसिगोन ओरैनानै। दा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों एकदम सान्थि फैबाय होननानै। आथिखालाव जों नुनो मोन्दों बेजों हयथ' सान्थि जानाय नङा। बिथांमोना जुदि गवाबा हयथ' बिथांमोननि न'खराव जेब्लाबो मोदै गनाया थागोन। दा बेखायनो सरकारनिफ्रायबो एसे बेबस्थाफोरखौ लानांगोन। जिहेथु बिथांमोना सिलाइ हमनायखौ गारनानै फैबाय सुक्तियाव सहि खालामबाय। सरकारनिफ्रायबो इच्छा थानांगोन बिथांमोनखौ बहननायनि। गतिके जों खावलायगोन सरकाराबो बे दायित्वखौ लाथोंसै। बिथाङा जुदि गबोयोब्ला जाथिनि थाखाय मोजां जागोन। सान्थिया गमामायैनो सान्थि फैबाय होननानै जोंबो बुंनो हागोन।